Guysमोन नै जोंना सिथाव फिथा दे मा आइसिम बानायगोन देलाय बेवहाय बुंहरलाय बेवहाय नै बेवहाया गाइसमोन सोरबाफोर सिथाव एनथाब जानोबा जोंनाव फैदो ओरैजाय नङा होमबा नंगौना नोंथारगौ बे जोंनि बर'नि फोरबोथार जाग्राया नै खावब्लाब्ला मानसिया होबाय सानो दिब्रा मा सासेल' देनाय देनानै आखाइ सुफुदला जोबथारबाय नै होबाय नै सोर जानो फैबानो जाबाय आंजों कन्टेक्ट खालाम नै बेयाव हाबफैजोब्बाय नै ओइ बेयाव हाबजोब्बाय गावनो मोनजोबखाबाय जाजोबखाबाय ना मा खालामगोन बेखौ खालामनाय जायो हा लारु खालामसै फिथा खालामा लारु लारु ओमफ्राय सिथाव जाग्राफ्रा मेरलाथार नुवा आंखौ खोमसि जाबाय खोमसि सिथाव जानोबा गाइसमोन सिथाव एनथाब लारु फैदो बयबो फैजोबथारदों ज' जालायथारसै माने मोना नालाय खोमसि नुयो गासिबो ओमफ्राय दा सावगोन दान सावगोन हा नायलाय जानायावबा जमथाब फैबाय बिहामजोफोर देनायखौ आंथ' देखाया सिबिं देसै एबार लागावदो देदो दे ओइ गासिमोन सिबिं देसिगोन आरो सिनि होआ ओमफ्राय बेयाव सिनि होफाखादोब्रा लगायगोनसो आं मिथिलायलाङालै जोंना हर ससेनिफ्रायनो माइ सौग्राखा जोंना बेवाया नै सिबिं देबाय गासिमोन स्निसो औ